Bedor. Wow. Gwtao. Oमफ्राय नै लाब्रा बाब्रे ओंखाम जागोनखाय बुदा फाटेन गिला Hello everyone, welcome back to my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव खेबसेबाव फिन बरायहरनाय थाबाय। लोगोफोर दिनै जोंहा मा होनो ओंखाम गोरलै फोरबो आरोना लोगोफोर ओमफ्राय जोङो बेयावनो थांनो नागिरदों आरोना रेडि जाबाय नै दख'ना गानबाय लोगोफोर ओमफ्राय जोङो थांनोसै दायो फुजा जागोन बिनि उनाव ओंखामबो मोनजागोन नालाय दिनै ओंखाम गोरलै जागोन ओमफ्राय अमाबो मोनजागोन आरोना लोगो अमाबो देग्लाय जोंना अमा होगोन आरोना होफेरा बेबायदि ओमफ्रायो अमा जायैफोरनो दाउ आरोना होफेरा जोंनिया मिरामिसखौनो जाबाय थायो आरोना बाट देग्लाय अमा सिथारलायदों आरोना लोगोफोर अमा जालायगोन आरोना देग्लाय अमा मोनजागोन आरोना मिरामिससो जाबाय थायो बेलेग बोसोरफ्रावथ' ओमफ्राय देग्लाय बोसोराव अमा आरोना मैया हरावनो दानखाबाय अमाखौ ओमफ्राय दायो जों आर'जआव थांनोसै ओमफ्राय साराय तिनथासोआवसो मोनजागोन आरोना ओंखामखौ ओमफ्राय नोंथांमोननो देखायलांबाय थानोसै नोंथांमोनाबो आंनि भिडिअखौ इन्टारेस्टेड मोनब्ला जोबजासिम नायलांबाय थादो थ' भिडिअखौ स्टार्ट खालामसै लेट्स स्टार्ट द भिडिअ तो चलिए शुरू करते हैं Diko, cameraman Diko. Pwede ka word. Assalamualaikum cameraman.
अभी गुलाब गुजा हो गया Ay, kung naraupo ni mabagrasya. हेलो किती म्हटले किती म्हटले के म्हटले किती म्हणताले मतलब क्या बोल रही थी हाय गाइस इरलाबो होदो जोंबो क्या देखूं वेरी गुड क्या वेरी गुड मम्मा को दे दो जायो जमा लासिनो थैंक यू ओइ गोरानखौ लाबोला मामा गोरान ओंखाम जागोन खाय बुदा फाटेन गिला मामा गोरानखौ नांगौ मामा बुरो जंला सानैजों लेजों दि नांला मोनलाय लाखाबाय दे गोरानखौ गोसोमखौ ओइ दे दे बुरगो दे नांला बैसोरथिनो ओमफ्राय लोगोफोर जोंना बुदा सफैबाय आरोना बिराद गोथाव आरोना आपेल आंगुर आंगुरथ' गैया नालेंखर आरो आपेल नालेंखर बिराद गोथाव गोथाव आरोना अरे साइज नै ओंखाम नेगासिनो आयगाथ' बिराद जानायनि माबायाव दंथारो रेडि दैबो गैबावासो ओमफ्राय आयं मासो लायदों नेगासिनो ओमफ्राय नै जों सासे सानै साथाम साब्रै साबा सय सातजना नेगासिनो आरो जों सातजनानो जाग्रोगोन फार्स्टआव आयंआलाय मा अमा जागोन ना दाउ जागोन अमा अनलाजोंना अनलाजोंनानो बा अबेनि बेलाय ना फिसा मानसिनो अमा जाग्रायानो दंखायदां ना बा इलाय नोंलाय मा जागोन आं गासिखौबो जागोन अनजालाय अमा दाउ ए दाउसो जायो होगोन नोंनो बयलार फै आंबाय मानसिफ्रा नै जोंनिथिंनिया ओंखाम जानो नेगासिनो लोगोफोर जोङो दायो आर'ज जोब्बाय लोगोफोर ओमफ्राय जोङो ओंखाम जानो नेदों आरोना मामाया लायबाय दै लायबाय आरोना न'आव गासिबो थांजोब्बाय ओंखाम जानो बिदिनो दै लानो ड्रेस चेन्ज खालामनो थांजोब्बाय आरोना गासिबो ओमफ्रायो जों थाङासै आरोना मामाया लाबोखासिगोन नालाय दैखौ ओमफ्रायो जोङो रेडि थाइगोरसै थाब थाब मोनजानायनि लोगोफोर साबसिननिफ्रायनो जेबो मोनजायाखै नालाय ओंखायनो ओइलाय नै बेयावनो जागोन आरोना जों गामिया नायदो खारखायो मालदाङा सिखाखौ देखायलाय आयौ बोरैबालै नै ओंखाम जाग्राफोरा बिराद थार आवगोल आवगोलनो फै
फैहांबाय फैहांबाय लाबा हांबाय ओंखामा लाबा हांबाय नै नायनो र' मा संदों माबायदि जाखो नायहैनो एसे बेखायनो नोंथांमोनजों शेयार खालामनो थालांनानै जि माबे जाहा थानो ओं हाय हाय दासो लाब्रा ना आयौ संग्रा दानसो औ बा आदा संदावा दे मा जादों होनदों माथो दासो कफि सेनेनि होनदोंमोन नों जाखुमादों दे आं नुहुरखादों दहाय जाखुमादों नोङो पापर माइले अनला नाया ना अनलाजों ना नाया ना गुंखेखासो ना गुंखेखायनो ना गुंखि दालाय मावा गुंखे माइरं बासिमोन दानि इयाव मैगं हाग्राफोरा बासियाखै दां दासो माइरं बासिदोंबा ओंखाम बावनायखौनो जा जिरायबावबायसो जिरायबावबाय नालाय बिसोरो ओंखाम नेग्राफ्रा माला जिरायखो नालाय माइरङा बावनो लाबोनायखौनो सुनानै संनाय ना जुजाय जानो वाव आं जाग्रोसै माथो गोसोम नुदो वाव अमा बेदर बेयो सा दांदाङालै लाइखौ लाब्रा बाब्रे ओमफ्राय बेलाय मा दालि बियो नायला बेखौ दालिखौ ओमफ्राय बैयो मा बुस्थुथाय मिथिला अमा बेदर बाव गोथाव ओमफ्राय नै जाग्राफ्रा हा ना अनला ओइयो दङ लायबाय लाखांबाय मा जाखो नायानो बुंखेयानो ना बुंखे दखरसेल' नालाय बेयाव संग्राफ्रा दा सफैजोब्बाय नै आयौ गावदां मोनथारदों खोन्थाबाय नायखा लाखांजोब्बाय आं लाबोदो जोङो थोरसि थोरसि होलांखालि ओंखामा जिबाय थाया जोङो नै दखरसे गोजा जानायफ्रा गारबासो नालाय ओंखाम हायनाया नै सफैबाय दासो अमा पापर लाब्रा अनला दालिबो डाबल आंनिया मोनजाबाय दंमोन लादोंमोन संख्रिबो गैया बानलुबो गैया ओइथिं दंमोन ना लाबोग्रायानो ओइ उनावफ्राबो हमदों र' ओइ बानलु संख्रिखौ बारहोलै खोमसिबाय